नलपारा बरकुमा बे हाजोआव गोलाव समनिफ्राय थानाय 45 घर बर' सुबुंनि न'खौ दाख्लै 31 जानुवारियाव अन्याय भाबै अत्याचार भाबै जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरखौ पटासिल आमबारिनि जे बिट अफिस दङ फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिनिफ्राय माखासे दुथांफोरा फैनानै फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोरा फैनानै न' बां सिमफायलांदों धन सम्पति लुटपाट खालामलांदों आरो मोसौखौबो दाननानै गालांदों होननानै जों रिपर्ट मोनबाय। दिनै जों बेयाव खौरां लानो फैदों आरो गामिनि रायजो राजा गासैजोंबो जों सावरायबाय। सावरायनायनि गेजेरजों बिथांमोननिफ्राय आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे बेयाव एफआरसि कमिटि आरो जोंनि आइजो बिमा जायफोर दङ बिथांमोननिफ्राय जोङो खौरां लाबाय बे जाथायनि सायाव। लोगोसेनो जोङो दिनै बिथांमोना सानसेयाव बोथिसेल' ओंखाम जादों बे बाथ्राखौ जों मिथिदों आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेयाव जथेस्थ' परिमाननि जोङो रिलिफ मेटेरियेल माइरं दालि थाव गुबै उन्दै उन्दै गथ'फोर जानो हानाय बिस्कुट आरो आलु आरो गुबुन गुबुन माखासे आइटेमफोर जों बेयाव दिनै होफैदों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे अन्याय भाबै अत्याचार भाबै फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनै बेयाव न'खौ सिमफायफैदों। खुनु आगतिया जा माने इनफरमेसन गैया बा नटिस गैया बिथांमोनखौ इलिगेलि हा लादों होननानै बुंदों। किन्तु बे हाया गोलाव समनिफ्रायनो बर' सुबुंफ्रा बेयाव रायजो जानानै दङ आरो मोनसे NGOआ बिथांमोननो बे हाखौ दान होनानै गालांदों। बे हारिनि गुबुन गुबुन माने हारिसाफोरनि बेयाव गोबां माने सुबुंफोर दङ। गोदान गोदान न' लुफैनाय दङ बिथांमोननि न'खौ सिमफायाखै आरो जों दायो मिथिनो मोनबाय जे फरेस्ट डिपार्टमेन्टआ फैसा लानानै बै न'फोरखौ माने सिमफायाखै नाथाय बर' मानसिफोरनि 45टा घरनि बर' न'खरखौ सिमफायलांदों। दा बाथ्राया जाहैबाय जे आसामनि गिबि मन्थ्रिया मोनसे जोंनो प्रतिश्रुति होनानै बुंदों आसामनि ट्राइबेलफोरनो बर' माहारिनो जे कुनु कारनाव बर' आरो ट्राइबेलनि सायाव एभिक्सन जाया बिसोरनि सायाव कुनु अत्याचार जाया। कारण बर' आरो ट्राइबेलफोरा बे हानि फिसा बिनि भूमिपुत्र आरो सन अफ द सइल जानायखाय आरो बन अधिकार आइन माने 2006 फरेस्ट राइट एक्ट बायदियै जोङो हानि अधिकार मोनोखाय कुनु कारनाव एभिक्सन खालामनाय जाया होननानै बिथाङा बुंनानै दोनदों। नाथाय गुबुन फारसेथिं दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे माने दुथांफोरा फैनानै दिनै बर' न'खरफोरखौ सिमफायलांबाय बर' न'खरखौ दानफायलांबाय आरो दिनै बे गोजांनाय समाव जोबोद गुसुनि समाव तिरपाल तुम्बु सोंनानै गोजांनायजों मोगा मोगि जानानै सानसेयाव बोथिसे जानानै बिथांमोना थानो गोनां जादों। दा बेखायनो दिनैनि बे गासै जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोनदों। जोङो सरकारखौ सोंखारिदों फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जोङो गोथौ आरो गोख्रों रावजों सोंखारिदों जाहाथे बेबायदि जाथाया उनाव जाया आरो जों बुंदों जे कुनु कारनाव बे जायगाखौ गारना थांनो नाङा बे हायावनो थागोन बे हायाव जों न' लुफिनगोन आरो बे हाया जोंनि आरो बे 45टा न'खरा कुनु कारनाव बे हाखौ गारना थाङा। बेनि थाखाय जोङो कामरुप डिसि मेट्र'नि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जों मेम'रेन्डाम हरगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा गुवाहाटी जिल्ला एबसु जयेन्टलि आरो लोगोसेयैनो फरेस्ट राइट एक्टनि बायदियै बिथांमोननो हानि पट्टा होनाय लेन्ड अधिकार होनाय बेखौ मावफुंनांगौ रिलिफ मेटेरियेल बिथांमोननो होनांगौ मेडिकेल फेसिलिटि होनांगौ दै लोंनायनि बेबस्था खालामनानै होनांगौ आरो बिथांमोननि न'खौ गोदानै लुफिननाय नागिरदों आरो बेयाव माबा नङा माबा मोनसे गोथौ षड़यन्त्र दङ बेयाव मोनसे कनस्पिरेसि दङ होननानै जों सानो। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव थानाय जि माने दुखुथिया रायजो राजा जों दिनै गसंथादों आरो जों बिथांमोनजों दङ आरो जिखिनि रिलिफ मुवाफोर नांगौ गाननाय जोमनाय गुबुन गुबुन मुवा बिनि थाखाय जों बेबस्था लागोन आरो बेखौ जोङो रायजो राजानिफ्राय दान बरंनि बिनानै जों बिथांमोननो होफैगोन। दा बेखायनो आङो खावलायबाय जोंनि जायफोर सरकाराव दङ मन्त्रि MLA जि हान्जायानो जाया माने बिथांमोनाबो सरकाराव बे बाथ्राखौ नटिसआव लाबोनांगौ आरो बिथांमोननि जास्टिसनि न्यायनि थाखाय खोथा बुंनांगौ आं बेखौ खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय खैदां खैफोद दुखु सात जाल्लायाव जों जेब्लाबो गसंथादों हाबा मावदों हाबा मावलांगोन। सोरबाया बुंनाय बायदि खुगायावल' जोङो बाथ्रा बुंनानै सोरबाया साननाय बायदि गावखौनो बाबा देखायनो नागिरनाय बायदि जोङो माने बबेबा मेम'रेन्डाम होनानै जोङो हाबाफारिखौ जों फोजोबाखै। जोङो प्रेक्टिकेलि गुबै माने रियेलिटिया मा बेनि गुबै जाहोना मा फेक्ट फाइन्डिं खालामदों
बिनि सलुसननि थाखाय जों लामा दिहुनदों आरो दिनै बेयाव जों बाहागो लाफैदों आं बेखायनो गासै बर' रायजो राजाखौ दिनैनि बे जेंनानि समाव बे दुखुनि समाव गसंथानो थाखाय खावलायबाय आरो जायफोरा उल्था बेरेखा नंखाय बाथ्रा बुंनानै गावबा गावनि हाबा मावनायखौ मिडियायाव जाहिर खालामनायनि माने मतलबजों दिनै खोथा बाथ्रा बुंबाय थायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बेरेखा बाथ्रा बुंबाय थायो बिथांमोनाबो बुजिना लानाया मोजां जे बिथांमोना गावखौनो गोबां मावदों होननानै जेरैबायदि जाहिर खालामनो नागिरो दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो जों गावखौ जाहिर खालामा मालाबाबो जों गावखौनो ओरै मावदों होननानै जों दिन्थिया जोङो जि मावगोन हारिनि थाखाय मावगोन राइट एक्सनाव राइट कर्सआव जोङो खामानिखौ मावगोन आरो बे रायजो राजानि न्यायनि थाखाय जेब्लासिम बिथांमोनखौ पार्मानेन्टलि जों सेटेल खालामनो हाया सरकारजों जुजिनांगौ धरना होनांगौ सोमावसारनांगौ बाथ्रा बुंनांगौ गासैबो बाथ्राफोरखौ जोङो मावलांनो थाखाय जोङो रेडि आं बेखिनि बाथ्राखौनो दिनै